खुलुमबाय, आंनि मुङा थरायना करिसमारानि कसारि, जिल्ला उदालगुरि, लासो बुरन्दिया, गामि गरकास। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै बिजाब फरायथिनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव आङो सिजौ आयदाखौ फरायनो आखायाव लादों। सिजौ, सिजौआ बाथौ दोहोरोमनि गोथार नेरसोन। बुहुम सोरजिनायनि उनावनो सिजौखौ आफा बोराइ बाथौआ सोरजिग्रोयो आरो हावासि जायगायाव बादामालि हारिनि बिफां सिजौआ अन्थाइनि सायाव उजिदोंमोन होनना बर'फोरा फोथायो। सिजौआ सुबुंनि जिउमानि नेरसोन। जिउमाजों आरो सिजौजों गोथौ सोमोन्दो गोनां। सिजौआ जाथोसे मोनबासिरि गोनां रावजोंबो रुजुजायै बिफां। सिजौनि गुदियावनो गुरु गेदेमाफोरा जिउनि जोंथि सोरां अबंनि गियानखौ बुथुमनो खाबु मोनदोंमोन। बेबादिनो सिजौखौ बाथौ दोहोरोम सिबियारिफोरा दोहोरोमनि नेरसोन महरै सिगाङाव लानानै जारिमिना मोनथिस' हायै समनिफ्रायनो बाथौ दोहोरोमखौ सिबिबोदों आरो फालिबोदों। सिजौखौ नुयोब्लानो मानसिया बाथौनि गोहो आरो बिनि बान्दोबाखौ गोसोखांनानै खर' गंलायै खुलुमहरो। बाथौ दोहोरोमारि सुबुं समाजा सिजौखौ इसोरनि सोरजि हा, दै, बार, सान आरो अख्रांनि नेरसोन होननानै हमना लानाय जादों। सिजौनि सिरिखौ साननो थाङोब्ला बे मोनबा बेसादनि खोथाखौ साननो गोनां जाना फैयो आरो बे मोनबा बेसादनि खोथाखौ साननो थाङोब्ला आफा बोराइ बाथौनि सान्थौफोरा रोखा रोखायै बेरखाङो। इसोरनि सान्थौखौ एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि रुजुथिखौ मोनसेल' बेसादाव मोननो हानायानो जादों सिजौ। बे सिजौआ इसोरनि गोथौ सान्थौखौ फोरमायनो हायो। इसोरनि साननाय आरो बिनि मावगोमाखौ फोरमायनो जा बिदिन्थि नांगौ, गुबुन जिब जुनार आरो दंफां लाइफाङाव गैया। नाथाय गोरोबलांनाय बिदिन्थिफोरा सिजौनियावसो दं। सिजौनि ओंथिखौ गाहायाव बेखेवना होनाय जाबाय। सिजौ, सि प्लास गोजौ समान सि गोजौ समान सिजौ। सि समान जिउ, गोजौ समान गुदि गेदेर, सिजौ समान जिउमा। सिजौनि मोनबा सिरिखौ हा, दै, बार, सान आरो अख्रांजों रुजुनाय जादों एबा बाथौजों रुजुनाय जादों। जेरै सिरि मोनसेया हा, सिरि मोनसेया दै, सिरि मोनसेया बार, सिरि मोनसेया सान आरो सिरि मोनसेया अख्रां। बुहुमनि जिब जुनार, दंफां लाइफां गासैबो नुवाथारि इसोर बोराइ बाथौनि बे मोनबा मुवाजों दाजानाय। सिरि मोनबानि सायाव थानाय जरा जरा सुखौ जो आरो जोलाजों रुजुनाय जादों। गासैबो मोनबा मुवाजों दाजानाय सिजौ सिरिनि सायाव जायगा मोननाय जो जोलानि सिरि मोनबानि मोनसे गैयाब्ला एबा खहा जायोब्ला थांना थानायाव गोब्राब जागौमोन। सिजौनि जरासे सुखौ जिब जरासेजों रुजुनाय जादों आरो सुवा सिरिनि सायाव बेरखांदों। बेबादिनो बाथौनि सायाव एबा बेखौ लानानैसो सोमजिखांदों। सिजौ बिफांनि गुमुरखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननाय जादों। जेरै सिजौनि रोदा, हानिफ्राय दालाइ देन्था खिलिनायसिम गेजेर बाहागो, दालाइ देन्था, बिलाइ, बिबार, जरासु। गोजोनथों।